हेल'एसबी ब्लगनि नायगिरि नोंथांमोना फिन खनसेबाव हेल'एसबी ब्लगाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय। रुनिकाटा रेन्जनि सिङाव गोग्लैनाय गोबोरखि हाग्रा नङा होमबा मा जादों नैबेखौ एसे नायना लानि। दंफां सिखाव बिसोरो फेरेंगानि NGO दंफां खावो नै गावसोरो लेबार सोयो हाग्रायावहाय ओमफ्राय खावो। नैबे क्लिप्सखौ नायनानै जों मोनसे खोथा मोनथियो जे नैयाव फिल्मनि एक्शन शुट जानाय बायदिहाय ट्रेक्टर 8 खान लारि लारि खारनाय आरो लोगोसे खिथुउनथिंहाय केमेरामेना होसोनाय नैबे जादों जोंहा अरन NGO नि फारसे समाजनि मोजां खामानि मावनायनि मोनसे सेस्था आरो नाजानाय। दिनैनि समावहाय जोंहा मानगोनां EM रन्जित सारनि आमोलाव बा बिथांनि डिपार्टमेन्टआव मा सोलिगासिनो दङ नैबेनि मोनसे गोसोम बाजार सोलिबाय थानायखौ जों दिनै अरन NGO नि नाजानायाव दिनै रोखा फोरमान जाबावबाय फिन खनसेबाव। साननि समावहाय आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन जेरावनाखि पर्बतजरा ओनसोलखौ लानानै रायजो राजाफोरनि मोनसे पाब्लिकनि मोनसे रिएक्शन होनाय कमेन्ट्सनि थ्रुयै। स' नैबे जाथायखौ नुनानै नोंथांमोना मा फोरमायनो सानदों? फिन खनसेबाव एनकाउन्टार नङा दिनै खाला बाजार ब्लेक मार्केट मोनसे सोलिदों नैबेखौहाय बिथांमोननि दान्थे बिदान्थे जानाय बिथांमोननि केमेरायाव रेकर्डेड जानाय माखासे क्लिप्सफोरजों फोरमान जायो। बिथांमोना मा बुंदों नैबेखौ नोंथांमोना एसे मोजाङै खनसे नायना लाबावबा थारैनो गासिबो खोथाखौ रोखा मोनथिनो हागोन। जायखिया मिडिया फैग्रोगोन मिडिया फैनायनि उनाव रायलायलायना हरलायगोन आरोखि रेन्जारजों रायलायहरदो बुलायाबो बुलायलायनांगौ दरखार गैया बुलायब्लालाय बयबो हायो। हमें नजर बोलो सर आज दूसरी पे इमरजेंसी तुरंत बैक करके आना सर इधर। हाँ ये नाकेदरा जाना रास्ते में है सर। बेथ' आं मिथिनाय बायदिब्ला बे दंफां सिखावफोरनि नङा जे सान्तिपुर एलेका बा खुंग्रि एलेका बे साइडआव थानाय जे NGO ग्रुप NGO ना मा होनो फेरेंगा सारनि दोननाय बिथांमोना जाहैबाय बिदिनो सोरबा पाब्लिकखौ दंफां हाहैनाय मानाय बेफोरबायदि बुंनानैहाय बिसोरो हाग्रानिफ्राय बख'बाय थादों। खिन्थु बेखौ आं दहाय फुङाव खोनानाय लोगो लोगो आं माखासे हाइकामान्डनि मानसिफोरजों एसे खबर लालायनानैहाय आङो होसोलांनाय जादों। ओमफ्राय बेजों लोगोसे बिसिनाव आङो फोरमान प्रुफ बिदोंमोन बिथांमोना होनो हायाखै। थारमाने आङो जे गोबोरखि बाजाराव थांदोंमोन बे बाजाराव थांनाय लोगो लोगो आङो सासे मानसिखौ आं लोगो मोनहैदों। लोगो मोनहैनानै आं सोंदों बिथांमोना जाहैबाय बेबायदिनो मा होनो हन्दा सोनानै लेबार बाहायनानै हाहोनानै ओमफ्राय सिखाव हानाय होननानैहाय बिसोरो हाग्रायाव दिखोनानै लानानै फैयो बेबायदि। आं अनेक बार NGO नि मानसिफ्रा बेबायदि दा खोनानाय बायदिब्ला बेबायदि माबा हाबाफारिया सानबेसेल' जाबाय थादोंमोन? आं खोनानायाथ' आङो ओरैनो खुन्थाम खुन्ब्रैखौ आं खोनाबाय थादोंमोन। खिन्थु आङो टाइमनि आंखालावहाय आं बे खामानिखौ आं मावनो हायाखै आरोखि। ओरैनोथ' जोङो माबा ससियेल वर्कार हिसाबै आंबो सासे दङ जेनेबा काजलगाव साब डिभिसनाव आरो आंनि गोजौआव दंबावो सारमोन बिसोर बिथांमोनाबो दा बाइट होगोन। सरकारा बिथांमोनखौहाय
जिथुनाखि हाग्राखौहाय संरैखा खालामनो थाखायसो बिथांमोनखौ दानानै दोननाय जादोंमोन खिन्थु बिथांमोनानो बेबायदि खामानि मावदों बिनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? बेथ' बिराद दुखु गोनांथाव जेन'बा हाग्राया जोंनि थाखाय नांगौ आरो गोबां जोङो हाग्राखौ प्रटेक्ट खालामनांगौ नाथाय आंनि फारसेनिफ्राय आं सानो बेबायदिनो गासैबो जेनोखि दंफां मावग्राफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन जाहाथे बिथांमोनाबो हाग्रा दाननाय एबा हादान एवनाय बेफोरखौ जाहाथे मावा आं बेखौनो खावलायो आरोखि आंनि थुरुबनिफ्राय। बिथांमोना दिनै दंफां जब्द खालामनो हादों बेनि गेजेराव माबायदि मोनसे गारिनि जब्द खालामनो हागोन? ओरैनोथ' 8 खानमोन ट्रेक्टरा खिन्थु माखासे मानसिफ्रा आं जब्द खालामनायाव आंजोंहाय माखासे गार्ड गैयि हिसाबै आं लाखिजोबनो हायाखै खिन्थु माखासे मबाइलनि गेजेरजों जोङो भिडिअ खालामनानै लानाय दङ नोंथांमोननो बेखौ होनाय जागोन। बिथांमोना गोबांथार बेबायदिनो जोंखौ दम होदों बेबायदिनो गाज्रि भाषाबो बाहायदों आरो बिदिनो नाख्रां नासि बेफोरबायदि खालामदों बेफोरखौ जोङो होनाय जागोन। बिथांमोनखौ सिनायो नामा सोर? सिनायो औ बिथांमोना जाहैबाय दाउखि, दालां बोराय, आलु, दामफ्ला, निहिमिया बिथांमोननि नामा। NGO औ NGO फरेस्टनि। बेहाय जिथु दंफांजों लोगोसे ट्रेक्टरबो लाबोनायखौ जों नुनो मोन्दोंमोन दा गैला ट्रेक्टरा। बिसोरो जोंखौ गिनानै आङो होसोबोदोंमोन नाथाय बिथांमोना दुरुंखौ दानस'ला बिसोरो लगे लगे ट्रेक्टरखौ फाथायहरजोब्बाय गावबा गाव न'आवहाय। दा बिथांनि सायाव नोंथांमोना मा राहा लानो सानो आरो सरकारखौबो मा राहा लानो थाखाय खावलायनो सानो नोंथांमोनखौ? आङो बेखौनो आं खावलायनो सानो जाहाथे जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM सार बिथांनियाव आं खावलायो जाहाथे बेफोरबायदि अयनाय खामानिखौ दा मावथों जाहाथे सारा गावनि मानसिफोरखौ जेबा गावनि मावथि बिथांमोनखौहाय जाहाथे खावलायो जाहाथे बेफोरबायदि अयनाय हाग्रा दाननानै बेफोरबायदि गाज्रि बेबायदि पाब्लिकनि सिङाव बेफोरबायदि मावनाया मोजां नङा थारमाने आं बेखौ खावलायो आरोखि सरकारनिफ्राय। मा दंफां दं दिनै बेयावहाय दंफांखौ आंबोथ' दंफां मावग्रा नङा एसेबां आंबो बारा मिथिया बिदिनो खोनानायाव बिदिनो लालि सेरफां बायदि बायदि दंफांफोर दं होननानै आं मिथिनो मोननाय जादों। ओरैनोथ' गैयाब्लाबो थांगोन बियो मथा मथि 12 लाखसोनि थांगोन गासै औ। जोङो बेवहाय माखासे दंफांफोरखौ नुनो मोन्दों माबा हाब्रु फुनलाबायनाय थारमाने सिखावखौ हमग्राया सिखावनिफ्राय एसे सालुसिन जानांगौ नालाय बिनि थाखायनो बिथांमोना मा खालामो हाग्रायाव हाहोनानै हाब्रु फुननानै जाहाथे बेखौ फुराना माल होननानै लाबोनाय बेबायदि सिस्टेमै बिथांमोना लाबोदों। बिथांमोना गावसोरनो हायो ना सोरखौबा लेबार बिथांमोना लेबार सोयो लेबारखौबो आं दहाय गोबोरखि बाजारावहाय लोगो मोननानै आं सावरायनाय जादों। लेबारफ्रा खोन्थाखादों? औ लेबारफ्रा खोन्थाखानायखा। नोंथांनि मिथिनाय बायदिब्ला बिसोरो थारैनो माबायदि जायगानि जानो हागौ जेनेबा लकेलनि बिसोरो बायजोनि लकेलनिनो बिसोरो NGOफ्राथ' सान्तिपुर एलेखा खुंग्रिं एलेखा बेखिनिनिनो। नुबाय दा अरन NGOनि नैबे सासे दैदेनगिरि बिथां बेनि सायाव आरो हाइकमान्ड दंबावो नाथाय बिथाङानो मा फोरमायखो बिथाङानो रोखा रोखा फोरमायना होखाबाय दे बियो जोंहा मानगोनां EM रन्जित सारनि बिथोनलाय नैबेबायदि बिथांजों सालायजानाय NGOफोरा गोसोआव दंना गैया नोंथांमोना दाख्लैबावै जेब्ला मोनसे एनकाउन्टार जालांबायमोन बै समाव रायजो राजाफोरा हमदोंमोन जे NGOनि दारैनो नैबे एनकाउन्टारा जादों नाथाय बिथाङा बुंदों बिथांमोना NGO नङा जोंनिनो डिपार्टमेन्टनि फरेस्टनि बिथांमोना बेथनबो मोनो जाहैदों 8,000 खुरै 8,000 रां खुरै मासाव मोनो अब्ला दिनै नैबे दायखौ मावबाय बिथांमोनहा अब्ला बेखौ मा होनना फोरमायगोन बिथाङा दिनैनि समावहाय बिथांजों सालायजानाय बिथांजों बेथन मोननाय NGO नंगौना नङा बियो बेखौ जोङो मोनथिलांगोन लासै लासैनो नाथाय नैबेबायदि खनले बेबायदि गोसोम बाजार मोनसे जोंनि गोदान सरखार UPPL सरखार गोदान सुक्ति जाखांनायनि उनाव नैबेबायदि थासारिया पिसनि नामावहाय गोजोन थासारिनि मुङावहाय दिनै जोंजों बा जोंनि गेजेरावहाय सोर माबायदि पलिटिक्स खालामगासिनो दङ सोर माबायदि जाख्ल'नायखौ दिन्थिगासिनो दङ नैबेयो रोखा फोरमान जादों रायजो राजा नोंथांमोन स' बेनि सायाव आंहा बारा गोबां बुंनो गैया नैबे क्लिप्सखौ नोंथांमोना फुल डिटेल्सै नायलांजोबोबा गासिबो खोथाखौ रोखा मोन्थिनो हागोन। बेखौ आं मोजाङै मिथिगौ जेब्ला आङो बेंटलनिफ्राय मोना न'फारसे दावखोदों अब्ला बै नाकेदारानि खोलाहा बिसोरो 8था 9था ट्रेक्टरखौ लाइन लाबोगासिनो दङमोन दा गोबां पाब्लिकफ्रा बेखौ बेंथेदोंमोन लाखिनो आरो बेंथेनानैहाय माने रेन्जआव खबर हरनानै रेन्जनि मानसिनो हरनो नाजादोंमोन ओमफ्राय बिथांमोना नाज्रे नुज्रे खालामनानै माने मानसिखौ बोखेला खालामनानै दाब्रायबोनानैहाय दा बेवहाय लखबनानै ट्रेक्टरखौ फाथायहरदों ओमफ्राय दा बेनि खोथाया बेनोल' माने जोंनि अदालगुरि कुसुम दैसा साम' दैसा बे जायगानि मानसिफोरखौ बदनाम खालामगासिनो दङ माने दंफां सिखावनानै दा नोंथांमोना नुनो मोन्दों बबेबा लामायाव दिनैसिमाव टाटा मबाइल गारि हमनो मोननाय जेबो गैया गोबां दंफां मावग्राफ्रा 2-3 माससो जाबाय सिगां मावोमोन बेखौ आं बुंनो हायो मानसिफ्रा मावदोंमोन सिगांफोर खिन्थु दा टटेलि बन्द'
ओमफ्राय दा जोंनियाव गोबांथार प्रुफ दङ माने बिथांमोना दाखालि जेब्ला दादगारि बिसोरो फार्स्ट टाइम दादगारियाव लाबोदों मालखौहाय दादगारियाव बिथांमोना गावसोरनो हायो हो बिसोरो हन्दा सोयो पाब्लिकफोरखौ हन्दा सोनानै हाहोबाय जेब्लानाखि दंफाङा लड जाबाय ट्रेक्टर 6टा 7टानि जाबाय होमब्ला बिथांमोना गावसोरनो हाग्रायाव थफ्ला बानानै थांनानै माने नुहैनाय बायदि खालामबाय दंफाङा दै गोबाङै दङ ट्रेक्टर लानानै गावसोरनो सिज खालामना लाबोफ्लाबाय ओमफ्राय जेब्लानाखि बिसोरनि माला लड जाबाय लड जायोब्ला बिसोर गावसोर फानो आं बै समाव ECF सार आंनि नामखौ बुंब्लानो बियो मिथिगोन नोंथांमोना सोङोला ECF सारजोंबो आं कन्टेक्ट खालामदोंमोन ओमफ्राय बिथाङाबो दुखु फोरमायहरदों माने बिदि बोरै जाखो सार जोंनि एलेखानि मानसिफ्रा बदनाम मोनजोबसिगोन नामा जोंनि एलेखानि मानसिया रावबो दंफां मावाखै खिन्थु NGOफ्रा दिनै दंफां हानानै गावसोरनो ट्रेक्टरजों लाबोयो मा प्रुफ दङ मा अर्डार दं बिसोरनावहाय हाग्रा गेजेरनिफ्रायदि बिसोरो ट्रेक्टराव माल जाबनानै लायनो मोनो खिन्थु अरिजिनेल फरेस्टआ मानो लाया NGOआ मानो हाना लायो नैबेखौ आं सोमोनांदों आरोखि ओमफ्राय जेब्लानाखि आङो दाखालिबो आङो जेब्लानाखि बिसोरो सैथोनि जेब्लायबो जै जायो होननाय बाथ्राया नंखाय नङा दिनै बियो फोरमान जाबाय धैर्य हमनानै था रायजा जा नोंथांमोन सानसे नङा सानसे सैथोआ आगान सुरगोन आरो जेब्ला सुरगोन अब्लाना नैबे नंखाय बाखाय खोथा बानसावग्रा सुबुंफोरा निजेयैनो जानगाराव नागारलांनांगोन बा बिथांमोना निजेनो एंगारलांनांगोन नैबेयो दिनैनि समावहाय रोखा फोरमान जाबाय आरो फैबाय थानाय समफोराव जों नुबाय थागोन बिथांमोननि माखासे गाज्रि आखुथाय सिंनि बाथ्राफोरा दिनैनि समावहाय सोराङाव मोनफानि उनाव मोनफा सानफा एफा ओंखारबोगासिनो दङ स' बेसेनोसै रायजा नोंथांमोन आं बारा गोबाव सम नोंथांमोननिखौ लानो सानाखै नोंथांमोना गासिबो खोथाखौ बुजिनो हाखाबाय बिथांमोननि क्लिप्सनि थ्रुयै बिथांमोननि रेकर्डेड अन दा स्पट नाथाय नैबेबायदि अन दा स्पट क्लिप्सफोरखौ जोङो मोनबाय थाया बेनि थाखायनो रायजा जा नोंथांमोन बयबो सांग्रां जानांगोन जोङो दिनै अरन NGOनि समाजनि मोनसे नाजानाय सेस्थानि गेजेरजों नैबे क्लिप्सखौ मोननो हादों आरो उननि समफोराव नोंथांमोनाबो बेबायदि सांग्रां जाना थायोब्ला जाख्ल'नाय सोदोबखौ जोङो फोजोबस्रांनो हागोन सोरबा सरखारनि बुंनायजों नङा जोंनि नाजानायजोंसो बियो क्लियार जागोन नैबेखिनिखौ सुंद' मेसेजखौ आं नोंथांमोननिसिम हरनानै दिनैनि ब्लगखौ नैबेयावनो फोजोबथ'नाय जाबाय गोजोन्थों फिन खनसे लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट टाइम टिल देन स्टे टिउन बाय बाय